Hello, hi, good morning guys. Roti सावदों नै roti. Wah, pak gubarnya 10 थाखानि rutiयानो 10 थाखाल' होदा. बिराद लाब जायो जाग्राफ्रा. बिमा फैगोन दे. बे सेटिं खालामदो दे. बिराद लाब जायो. नुबाय 10 थाखानि rutiयानो बाब बिफा गिदिर आयु. बिराद लाब जायो. ओइ सेसा होसोग्रा. नैलाय जाखुब्रा नुखायो जिबु रोदा जाग्रा नै बिथांखौ. फाग्लासो. 10 थाखानि रुटि बिराद गिदिर फैदो लोगोफोर नैबाव जाफै जोंनि जाखाव रेस्टुरेन्टाव बेबायदि जेराव एफा गुवार रुटि मोनजानाय नङा सयथि 10 थाखानि नङा होमबा ओइ नङा होमबा ओइ नंगौ औ होनदां बोरमा मेन्दा जाग्रा नुखायो फाग्लाखौ 10 थाखानि रुटि नुबाय बोरै जोंना एक्ट्रिसा फैदोब्रा नोंथांनि बाव स्राय होद फाग्ला बिदि जायो 10 थाखानि रुटिखौनो होनो बेसे गिदिर जोंना मिस जाखाव रेस्टुरेन्टनिया मात्र 10 थाखा क्या कर रहा है जी वाह किसका है दोस्त का है तेरा गर्लफ्रेंड है कि नहीं गर्लफ्रेंड वो सब मेरे पास नहीं सिंगल है ना फ्रेंडशिप एक डेंसी है अच्छा डेंसी वाह और कुछ क्या हाल चाल है हाल अच्छा है और मेरा प्रैक्टिस भी अच्छा चल रहा है हाँ आगे होगा क्या वो तो मैं बाद में बताया और खाना पीना हो गया अभी भी नहीं हुआ अभी खाने वाला हूँ अभी नहीं भूख लगा नहीं लगा अभी नहीं लगा है अभी उठाई अभी कहाँ लगेगा वो चलो हम लोगों को दिखाओ दिखा दिया मैंने ये देख या हमारे रूम को दिखाओ कैसा है ये रूम तो बड़ा है यार हमें 강가시나 액터쇼 강가시는 vậy nhưng mà sao lần rồi à सामफ्रामबो जानाय लोंनाय ल'खा फुंनोबो रोङा मानोबो रोङा रानदों जा गोजौखौ फाग्ला 7 इन्चि दंखायो 7 फुट आयु सथिबो गोसोनाय गैया नों गोसोनाय नांगौ होननानै होननांब्रा नों गोसोनाय नांगौ मा सानो नोंलाय नोंनाव बबेनिमोनलाय गोसोआ स्राय ना बेथ' हाबा जाबाय दा मोनबा लागोनलाय आंलाय बेखौलाय स्रायखौ ए दे हरजाया गोसोनाय नागिरना होदो बिथांनो बिराद सिंगेल मानसिया थाखा फैसा बिराद दङ बिथांनाव गारि दङ बिना R15 किटिम दं दानिया ना किटिमा दंना गैला नोंना दं मानोथो लाबोआखै राइडार जादों नोङो राइडार ए दे नंगौ बारे जा एफा गोजौ बोरै जाखोरांलाय आयु सयथिबो क'क्राझार टाउन दा मानसिया एसे खम गारि मरि गासिबो खम मानो होनबा दासो 9टा जादों टाइमाबो दा खम गारिया सयथिबो गारियानो गैया सिनेमा नायग्रा बिथांमोना सिनेमा नायदों जाग्रा बिथांमोना जादों कास्टमार दङ सासे नै जोंहा सेसा होसोग्राया बारे सिनेमायाव टाइम पास बिराद मोजां खालामनो गोथाव सार सार गोथाव नङा ओइ सेसा होसोग्रा फैसा होसोग्रा नुबाय खानाया बिजि मडेल लायबावदों सैमा मडेललै बिनालाय बिजि लालायबावो सेंग्रा गोरलैथार दां फिसायानो 3 दंखायो ओमफ्राय फाग्लाना